बैसागुनि खुसिया बा मेथाइ गुलु जांख्रिजोबदो। ओइ लाबोगोन ना लाबोआखै बेदर? ए जाहानि फंबाय दै। ओइ, बेफोरखौ भिडिअ नादों। जाहानि फंबाय इयो जि खुसि गुलुआ नुवाखै बिमाइखौ मोननानै। मा खबर नोंना? मोजां ना? ए मोजांनो। हेपि निउ इयार होनलाय मामाखौ। हेपि निउ इयार न एडभान्स। वास नै हेपि निउ वास। जायो लोगो इसोर। इसोरा जि खुसि जादों बिमाइखौ फैनानै। बहा थांगो सानगोन हारसिंसो। इ बेलेग फैदां, बेलेग फैदां। बेलेग बेलेग इलाय। अ, इसोर फुङाव। नोंलाय माजों फैनाय? ए। ओइ नै सिनायाखै नों मामाखौ? अ जालायदो पिस्टल लाबोग्रायाना बा अ। पिस्तल लागौमोन। मामा गेदेराव फैगोन। थांबाय इसोरो बबेबा पार्टि जानो थांबावोनो। फंबाय सासेबो फैबावदों आलासि माबानि गुवाहाटिनि आरो काजिन ब्रादार, आइनि बिदानि फिसाला। मामानि आरो जाहानि बेबो फैफादों। दा बिसोरो पार्टि जाहैनोसैनो। ओमफ्राय जोंनो बेदर लाबोबाय, बेदरखौ संफिननोसै। ओमफ्राय जोंहाबो दा निउ इयारखौ welcome खालामनोसै दा हराव 12थायाव। हेल' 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 आंनि इउटुब फेमिलिफोर, welcome back to my channel जलालिन जिउआव गासैखौबो बरायहरबाय। दा जाबाय हरनि 10था। ओमफ्राय जों दा हरनि 10थायाव संनो लादों नै बे बेदरखौ। फंबायनिफ्राय आं दहाय बिहरदोंमोन ना, ओमफ्राय लाबोगोन सानाखैमोन आं, खिन्थु लाबोदों दिनै। ओमफ्राय दा बेखौ थास'जों संनोसै। न'नि गासैबो उन्दुजोब्बाय। आं माने सानदोंमोन मा गासैबो खनसेबाव आरोबाव सेलिब्रेट खालामबावगोन होननानै। आइमोना दा सिखारगोन ना सिखारला मिथिला। ओमफ्राय फंबाया थांबाय माबायावहाय सेंग्राफोरजों बिसिना पार्टि दंनो, बे जानो। ओमफ्राय बेथ'आ उन्दुबाय। दा दंसै जोङो बे बुसेबजों आंजोंल', नानिजों आंजोंल'सै आरो संहैग्रोनोसै जोङो। ओमफ्राय नै निउ इयार जाबाथाय नै बेखौ जागोन, निउ इयार जाबाथाय नै बेखौ जागोन। खारन मा मिथिगोन ना, जेथिया नों माबा मोनसे मोजां खामानि मावनो लायो, जेथिया नों माने खामानिखौ मावनो लाजेनो, ओमफ्राय उनाव माबा मोनसे मोजां खामानिनि सुरुबात खालामनो नागिरोब्ला माने खुगाखौ गोदै खालामनांगौ नङा होमब्ला? होमबा जोंनाथ' निउ इयारा गोदान फैगासिनो दं नालाय, जाहाथे गोदान बोसोरा जोंनि थाखाय मोजाङै जायो, गोदै जायो, बेनि थाखाय जोङो दा नैबेखौ जागोन। निउ इयार जाबाथाय माने केक हानोथ' बिदि फैसा गैया जोंना, ओंखायनो बेखौनो जाजोबनोसै आरो। ओमफ्राय दा जोङो दा बेदर संनोसै। दहायनो आं खोन्थाखादोंमोन ना थास' संगोन, बेदर सिखारगोन सिखारगोन आरो। होमबा दा बेखौ थास'जों संहैग्रोनोसै। आइमोना उन्दुजोब्बाय, जोङो एकदमबारे थाबाय थासिगोन निउ इयार फैजासिम, 12थासिम नुबाय थासिगोन। हेपि निउ इयार गासैनिसिमबो। दा दसे उनाव मोसागोन, ओंखामखौ संग्रोना लानोसै। बिथिंजाय फुथुनानै आरामसे दोनबाय। ओमफ्राय आंनि बें बें बां ब्रां रायलायनायाव सिखारबायसो नै बिथिंजाय। ओमफ्राय आरो मोनसे खोथा गोसोखांदों आङो। बैथिंजाय माबा दामगासिनो ना, आं ओरैबायदि मोसानो लुबैबाय। ओमफ्राय जाहानिया नै बिदि अबस्था जानानै दं। दा बेयो मोजां जानाय मोनबा आराम जागौमोन नङा होमबा? जि दामना मोसागौमोन आङो 5 मिनिटसो मोसाबाबो ना निउ इयारावलाय। दा उफाय गैया, जानानै दसे मबाइल फिसायावनो बें ब्रें बामब्राम दामनानै मोसागोन आङो। संहैग्रोनोसै। ओमफ्राय मा मिथिगोन ना, 2 घन्टा उन्दुबावबायसो आङो। 2 घन्टा उन्दुनानै दा 10था बाजियाव सिखारदों आङो। ओमफ्राय दा संग्रोनानै जाबावनोसै साल्ला। ओमफ्राय थास'जों संगोन ना माजों संगोन दा? भाजा गाबोन जासिगोन दे थास'जों ना। आलु सैग्रोना लानोसै, माबाजों संलानो, थास'जों संलानो गोबाव जाजानो गेब्लेयो थारमाने। आलु होनोसै दरनैसो आलु, ओमफ्राय उनाव नैखौ ओमफ्राय मटरखौ ओइ मटरखौ लायलाय थांलाय थांलाय थांलाय। जोंना निउ इयार सेलिब्रेसना सानैजोंल' आलाय सिलाय सानैजोंल'थार। बिदिनो जायो दै रानि गैयि टाइमावबो। रानि गैयि टाइमाव मा जायोमोन मिथियोना? सानाव ओइ रावबो गैयामोन। बेथ' बरमायाव थायोमोन ना सिगां, ग्रेजुवेट माबा डिग्रि फरायबाय थाबाथाय। होमबाना जि आं आलाय सिलाय हारसिं थानांगौ जायोमोन। खामानिबो मावहां थोनो थोनो जालायनाय। आइयाथ' मैगं आरि फाननो थाङोमोन, ओमफ्राय बाबायाबो खामानियाव थाङोमोन। ओमफ्राय फंबाया न'आव थायोमोन देसुन, होमबाबो सानाव थायामोन दे न'आव, खारथिंबाय थायोमोन। ओमफ्राय सासेयाथ' आरो गोजानावसो थाहैखायो नालाय, फिसालाखौ लानानै हारसिं मावलाय एकदमबारे माबा ओंखाम आरि संलाय, सिखारबाथाय खारलांलायबाव। आरो रानि फैनायनिफ्रायसो बहुद हेल्प जादों। ओंखामखौ आं सङो बार, थोरसिफोरखौ सुयो। जागायजेनहांबाय जोंना निउ इयारनि। खानाया ओइ आंथ' बिदिनो जानो लुगैदों, बिदिनो जानो लुगैदों आंथ'। दहायनि अमा सावनाय फंबायनो दोनदोंमोन, दोनला आं आं अमा सावनाय ओमफ्राय अमा खोमा फारौ सावनाय बिदिखौ नुबाथाय दैजिं फेस्टिभेलखौ बिराद गोसोखाङो। अमा खोमा अमाखौ जाबाय थायो दिसुन सावनानै, खिन्थु अमा खोमाखौ फार्स्ट टाइम दैजिं फेस्टिभेलावसो मोनजादोंमोन आं। रानि लास्ट पिकसार नों मा माबायदि होगोन? है लाया आं बेफोरखौ। मानसिफोरा 2023नि लास्ट पिक, 2024नि फार्स्ट पिक बिदि खेबसेयावसो होगोन दा। होबायानो मा खेबसेयावसो लाया आं। लास्ट पिक खेबसेनो आरो नोंसोर माबायदि होयोमोनलाय स्टेटासआव? ओमफ्राय बे बुस्थुखौ आङो नुबाय थायो आरो माबायाव इम'जि हरोना शेयार खालाम, ओमफ्राय सानाखैमोन आङो इखौ इयो रानि मोना इदि होबाय थायोमोन दे मालाबा मालाबा लोगोफोरजों जमा लानानै इदि मा खालामनाय जायो सानदोंमोन आं इखौ मा बुस्थु। ओमफ्राय आं सानोमोन आरोना एसेल' देखायनायाव इदिखौ बाहायो खोमा खिजानि होननानै, नै एसेल' होननायाव आं सानाखैमोन I love you जायो होननानै। दहाय रानिनिफ्रायसो मिथिबाय आं I love you जायो। मा मडेलनि I love you लाय बुजिनानै मोनाखै आंबो। सोरबा कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहरनाय मा सिस्टेम I love you जायो इयो। आं माने सानोमोन एसेल' खुसि एसेल' ओंख्रि इदि मोनजाबा इदि खालामो होननानै इसोरखौ सानोमोन आरो आङो। ओमफ्राय उनाव स्माइल इदि होननायाव इदि बाहायो सानोमोन आङो। नायनानैसो। नंथारा, आंनि साननाया नंथारा। नायलाय मा इदि इदि I love you आरो थै। खम जाम्बि आं इदि बाना रानिया। मदार्न। यानो आंनि ओंख्रिया so beautiful, so इंग्लें ग्लें, just looking like a wow, just looking like a broiler बेदर, so beautiful, so इंग्लें ग्लें, just looking like a गैया होनोसै। दुन्दियाबा एसेल', दुन्दियाखौ बुरजा नुदों, बेदरा बुरजा, बेदरखौ खम नुदों। बेसेबां धक्का होयो बे केमेराया ओमफ्राय। महर साफाखौ जेब्लायबो केमेरायाव लेथ्रा नुखायो। आंखौ हले मोजां नुखायो। जाबाय लोगोफोर, दा बेयो जोंना बेदरा एवनाया, ओमफ्राय दा बेखौ खांनो नै। ओमफ्राय आङो एसे ओंखाम लादों आरो ओंखाम, ओमफ्राय नै बेयो उन्दुगासिनो। निउ इयार जानो आधा घन्टाल'सै, जाखांनानै दसे मोसानानै बमा गावनोसै। ओमफ्राय बेदराबो दिनैना माबायदिबा मोनसे मोजां गोथाव जाखादोलै, बानलु संख्रै मस्ला पारफेक्ट मिलायजोबनाय, मिलौलायनाय। गोथाव मोनजायाखै नों रानि? मोनजादोंना? मिथिखायो आंनि अयभासखौ, आं माथो सोलाखायो। बोसोर गोदान मोनफैबानो इखौ जाग्रोगोन, बेनि उनाव उइस खालामगोन जों रानिजों आंजों, बेनि उनाव बमा गावगोन। औ दसे मोसानांगौमोन ना? खैथा जाखो रानि? 11:29, 11:29 जाबाय। गान दामदो, मोसानोसै दसे ना। मा गान दामलाबायनो? मेलादिल' गान दामलाय। आब' बेखौनो एक्टिं खालामबाय। हसले। हसले डाले ये दिन मिलेंगे कल, थोड़े खुशियाँ ये थोड़े से ये पल, हसले डाले ये दिन मिलेंगे कल, थोड़ी खुशियाँ ये थोड़े से ये पल, एक बार जी जो लौट के न आए उस दिन को मेरा रखा। 3 minute दंबावो, 3 minute, 3 minute. Happy new year जागोन। नायलाय, मोनसे खोथा जि मिन्थावखा, आङो नायबाय 50 मिनिटल'सो दं। ओमफ्राय इनि थाखाय 50आनो लायनो निउ इयार जासिगोननो। ओमफ्राय उनाव 50नि उनाव 51, 52 थाबावोनानो। गोरलैसो, आसरितसो। इदि थायो मानसिया। मायाव जिएमएल मेजर लानानै फरायखो, इखौसो हमनो मोनाखै आं दा। 53, 54, 55, 57, 58, 59, 60. Happy new year! Happy new year! First bite for you, Rani. Happy new year! Happy new year! ये फेभरेट नोंहालाय? नायसैलां। Happy new year, happy new year बुंनांगौ आंनि लोगोफोरखौ। Happy new year. Happy new year all of you. गासैबो, गासैनिबो जिउआव हेपि निउ इयारा 2024आ खुसि लाबोयो, बेखौनो मिजिंथियो। ओमफ्राय सोरबाफोर माबा माबि एना एनि, माबा माबि गाज्रि सानलायनाय बेफोरो दंब्ला सिगाङावहाय बेफोरखौ ज्राब गारनानै गोदान थांखि लानानैहाय जाफुंनायनि मिजिंजों बयबो गोदान गोदान थांखि लादों, बेफोरखौ ज्राब गारदो। माबा माबि सानलायनाय दङबा, ओमफ्राय माबाफोर बुंना लानो गोसोबा निउ इयारावनो बुंफोरना लादो। गासैनिबो साननाया जाफुंथों होननानै आङो गसाइनियाव आर'ज गाबगोन। र' मोननैसो थांखि आंबो लादों, नायनोसै जाफुंगोन ना जाफुङा बे निउ इयाराव। खिन्थु प्रमिस खालामगोन जे जाफुंनो हाथों होननानै। ओमफ्राय नोंसोरबो आंनि थाखाय प्रे खालामबानो जाबाय जे आङो जि सानदों बेयो जाफुंगोन होननानै। ओमफ्राय फार्स्टआथ' बेटुनि एडमिसन, बेनि उनावबो आरोबाव सातथा सयथा बिदिहाय फिसा फिसा थांखि लादों आरो जाफुंहोनायनि। थ' नायनोसै मा जायो। बिदिब्ला दसेहाय बमा गावहैनोसै जोङो, बेनि उनाव उन्दुनोसै। ओमफ्राय हेपि निउ इयार गासैनिसिमबो आंनि साइडनिफ्राय, आंनि फेमिलिनि साइडनिफ्राय। गासैनिबो फेमिलि मेम्बार्सफोरा मोजाङै थायो, सुखुयै थायो, देहाफोरा मोजाङै थायो, गोसोफोरा मोजाङै थायो, बेनि थाखाय आं गसाइनि सेराव आर'ज गाबख'ना होगोन। So happy new year all of you. ओमफ्राय लोगोफोरनो बमाया जोंना बे आसि बमायाल'सै। ओमफ्राय बेबो गाव माने बेरगोन ना बेरा बेनि गेरेन्टि गैया। दाखालि जे माबायाव मायाव लाबोदोंमोनलाय जोङो? माबा क्रिकेट मेट्च फाइनाल जादोंमोन जे वर्ल्ड काप, बेहाय लाबोदोंमोन। ओमफ्राय उनाव माबाया जेनबाय नालाय बारा खुसि जायासै, ओमफ्राय गावाखैमोन आरो। ओमफ्राय दा गावनोसै। ओमफ्राय गावबाय मालाय गिदिर गिदिर, जोंना टुप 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 टुपल'सो बेरगोन। होनबाबो आरो गावनोसै आरो। थ' बारा दावरावबो खालामनो हाया दानो, इसोर मिथिबा बमा गावनो नागिरदों होननानै, हाय मा बमा गावनो नागिरदों बिदिसो जागोन ना। ओंखायनोथ' बिसोर मिथियावनो गावनानै स्रि स्रि हाबना थाजोबो। Happy new year, happy new year, happy new year. मालायफोरा गावदो 3 shot, 5 shot, 10 shot बिदि बमा, जोंनिया आरो आसि बमासो। जोंनि लाइफआव आसि बमानि अनगायै बेलेग बमा गैला। हे, आंनि खाथियाव गावनाङा। ओइ, खिगाहर, ओइ, खिगाहर। माबा आं नोंखौ सेथानि हे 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 इयावनो गावदो भगबान थैबायसो। जोब्बाय, मा जाखो? Happy new year, happy new year, happy new year. उन्दुनोसै, bye bye, love you so much. गासैनिसिमबो again happy new year. जोब्बाय।